बिगियाननि मुगायावबो अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामनायनि बाथ्राया गोसारगासिनो दं। दासान्दि गुबुन गुबुन ओनसोलाव अन्थाइनि दैजों बेराम हामनाय आरो बेराम फाहामनाय खौराङा ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय थादों। गोबां सुबुंफोराबो गाव गावनि नखरनि बेराम आजार सोखानो थाखाय गुबुन गुबुन जायगानि खोनानाय अन्थाइनि दैखौ लायनो हांखुर जानायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि नादरबारि गामियावबो रायजो राजाफोरनि बेराम आजार फाहामनो खासेवनि मानेक अन्थाइनि दै खालागुन्द्रा मुलि। दासान्दि गुबुन गुबुन ओनसोलाव अन्थाइनि दैजों बेराम हामनाय आरो बेराम फाहामनाय खौराङा ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय थादों। गोबां सुबुंफोराबो गाव गावनि आरो नखरनि बेराम आजारखौ सोखानो थाखाय गुबुन गुबुन जायगानि खोनानाय अन्थाइनि दैखौ लायनो हांखुर जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर नान्दरबारि गामियावबो अन्थाइनि दै आरो खालागुन्द्रा मुलि मोननाय जादों। बे अन्थाइखौ भुटानाव खामानि मावनायाव मोनदों होनना फोरमायदों। अन्थाइनि दै आरो मुलिखौ रायजो राजानि बेमार आजार फाहामनो हरनाय जागोन आरो रायजो राजाफोरा गावनि फोथायनायजों बे दै आरो मुलिखौ दया धर्म रां अनसुंथाइजोंनो लांफैनो हागोन होनना दै हरगिरि दरले बसुमतारी फिसाय थेख्ला बसुमतारीया फोरमायहरदों। खामला मावहैनायाव भुटानाव अन्थाइखौ देखावनो हायाखैमोन। मालायनि बहगसोमोन बे अन्थाइया, आदिबासिनिसोमोन। देखावनो हायासै नालाय बेखौ थिनदों, दे आफा नों देखावदो, जोङो माइरं सेरसेनि दामबो मोननाय नंला माथो, बे थाइसे अन्थाइखौनो देखावनो हायासैब्ला आरो बै दामोलखौ बोरै देखावनो हाबावगोन होननानै बुंनायाव बियो देखावनांनायाव बे थुब्ला खनसेनो ओमफ्राय मोननानै फुथुमनानै बियो गावनि मनायाव, ओंखामाथ' न'निफ्राय लांखायो, बे ओंखाम थफ्लायावनो बे सिङाव मनायाव सोनानै लाबोदों आरो न'आव। अन्थाइया मा गोराथारमोन नामा? गोराथारमोन जाहैदों। ओमफ्राय बिसोरो साथामजों देखावनोनो हायाखै आदिबासिया। बेनिनो बाहागमोन होनदां। ओमफ्राय दाना बे लानानै फैबाय, बे बुस्थुखौ लानानै फैनानै सान्थि सारनो थिनबाय आरो बियो मोनायाव। हाब गिरु बारु मा जाबोखो बेलाय, सान्थि सारनो थिनबायनायलाय होननानै मनाखौनो दांनो गिबावदों आङो। खुनुरुखुम सान्थिखौ सारनानै बे मनाखौ दांबा बेखौ नुबाय, जोंलाबलाजोब्बाय ओमफ्राय होमबाबो बाक्सु जाबनायाव दोनबाय आरो आं बेखौ ओरै गोजौआव लांदांआवनो दोनदों। ओमफ्राय फिसौखौ फुथुनानै लाफादोंमोन आं। बे फिसौआ आबै एन्जरा खामनोसै होनबाय। हे नङाबो दालायनो, होद आबौआ माखौ लाबोयोथाय, गाहरथावा मुथावासो मोनदोंसैलाय आङो होनदां। गिनानै गाहरनोसैसोमोन आं। ओमफ्राय बेखौ खुनुरुखुम दोनबाय, दोनबाय। नै एथ' बोसोर जाबाय, गावसोरो थिननाय हिसाबै बेखौ ओरैबायदि सान्थि खालामदो फिसा, देहा सोलेरफोरखौ मोजां खालामनो थाखाय, फोसाबनो थाखाय नोंनो अननानै होदों फिसा, नों बेखौ बयनोबो हर होननानै थिननायलाय आङो दा बेखौ हरनाय जादों आरो। दासान्दि बिदि बिराद दै सान्थि हरनाय, अन्थाइ मोननाय बिराद जादों। औ। नोंसोरो सिगां समनिफ्राय मानो होआखै, दिनै मानो होदों? गावसोर फोरमायाखैबा, गावसोर फोरमायाबा होनो हाखाया। गावसोर थिनाबा दांनोबो हाया, होनोबो हाखाया। गावसिनि खोथा बाथ्रा मोनाबा मालाबाबो जिबनाव बाहायनो हाया। हरनाया बेसे गोबावसो? दाजोंसो 2 मास। दाजोंसो लांफैनाया गोथौनिबो लांफैबाय, मा होनो बिजिनि फस्लाबारि, ओमफ्राय बिजिनि माबा माबिनि लांफैबाय आरो। हामनाया दा बायदिसिना बेमार हामनाय खिन्थाफैयो गावसोरो। माने दस्रा बेमाराव लांनाया दस्रा बेमाराव हामनाय खिन्थाफैयो आरो। हामनायालाय हामदों, सोरनिबा आथिं मिजौनायाबो हामदों। आरो गथ' आदिबासि बेबो बाब्राब खुब्राब गाबफैनाय, बाहायनो आङो गिनानै हाब बे मेलेरिया टाइफड जानाया बोरै लोमजानो होननानै सानदोंमोन आं। आथिङानो थाबायनो हायामोन बे गथ'आ, बिसिनि उन्दै, बिफाबो गैया। ओमफ्राय बे मुलिखौ सान्थिखौ खनथाम होनानै दौनानै नाख्लायनानै हरनानै, खनथाम नाख्लायना हरनानै आरो लांफैगासेयाव थनथना खारदिंदों बे गथ'आ, आदिबासि ओइनि बै साहानि। दै लांफैनायाव माबाफोर फैसा थाखा होनांगौ माबा दं नामा नोंसिना दाबि? ओहो दाबिया, जादि माबासो, जादि दया, गावसोरो जादि दया होलाङो बेनो इसोरनि दान।
बाहाय दाबि दुबि गैया जा गावसोर होलाङो थाइनै होयो ना थाइथाम होयो ना थाइसे होनानै लाङो गावसिनि दयासो मानसिफ्रा लांफैनोबा बे जायगाखौ मा बुङो खोन्थाहरनो हागोन नामा रायजो राजाफोरनो मा जायगा होनो बेयो नांदोरबारि होनो नांदोरबारि गामि ओमफ्राय पस्ट अफिसआ सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्ट ना औ एबार दिनैनिफ्राय माने बयनोबो हरनाय जासिगोन औ हरनाय जासिगोन दिनैनिफ्राय बयनोबो माला माला होयो बिस्थिबाराव हरा रबिबाराव हरनो मोना ओमफ्राय हरैहाय सुक्रुबार सुनिबार ओमफ्राय हरैहाय समबार मंगलबार बुधबार बिस्थिबाराव थालायबाय सानसेखालि उदै सादोंमोन आरो माबा हरनि 3थामोन बायह्रायाव ओंखारबाय आङो ओमफ्राय बायह्रायाव ओंखारनानै हाबबाय उदै साबाय दाना लासै लासै सादोंमोन नालाय मानो साखो होननानै सिरि थाबाय आं ओमफ्राय बारासाव बारा साबाय ओमफ्राय दाना सोरांबाय आरो सोरांनानै रावबोथ' गैया हौवाबो गैयामोन ओमफ्राय लेंनानै लायथां होननानै फिसाज्लाखौ आयंमोनहा लेंनानै लायथां होननानै थोनहरबाय आं ओमफ्राय बिसोरबो सिखार गोदानमोन नालाय दाना थांबाय थांनानै गावनि मुलिखौ लानानै थांदों आरो खुरैयाव ओमफ्राय बेखौ खेबथाम दौबाय ओमफ्राय खेबथाम दौनानै दसे गोबाव थानानै हामबाय आरो गोबाव 7 माससो जाबाय दा सानाया गैला ओहो जेबो मोनला दा डाक्टारनि मुलि जादों जायाखै जेबो जायाखै आं ओमफ्राय बे एसे गोबावजोंसो हामदों आरो ओमफ्राय हामदयैयाव दबा खारै लायथां होननानै लायनो थिनदोंमोन आं सासे मानसिखौबो लायबाय बेखौ जानाङासै आरो ओरैनो बेजोंनो हामबाय दा सानाया हामथारबाय दा जेबो गैला आरो सोरबा हामबावदों नामा नोंसिनि गामियाव दङ हामनाया दङ फैयाखै ओमफ्राय गैला खुलुमबाय माने आं बे नांदोबारि गामिनिफ्राय बुंदों जा नैबे बिथां आयं थेख्लानि न'आव जों गामिनि हिसाबै माने जों बेखौनो बुंनो नागिरदों बिथाङा माखासे मुलिफोर मोननानै दङ गोबाव समनिफ्रायनो हरखादोंमोन आरो माखासे गाव खामानि मावहैनायाव अन्थाइयाव मोन्दों जाहैदों माने गोबावसै बुस्थुआ जों रावबो मिथियामोन आरो गावसोरबो खोन्थायाखैमोन देबथाफोराबो खोन्थानो थोनाखैमोन दा बिथांमोना सिमां हामाङाव सोफोनाय जाबाय थानानै माखासे नायगिरिफोरनि हेफाजाबजों बिथांमोना हेफाजाब लानानै नै दिनैनिफ्राय हरनायनि बेबस्था लादों आरो देवसिगिरिफ्राबो सिमां हाबाङाव बे देबथाफ्राबो थोननाय हिसाबै बे बुस्थुखौ हरनो आखायाव लादों गामिया जाहैबाय नांदरबारि पस्ट अफिसआ सान्तिपुर डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय गासैबो रायजोफ्रानो बे बिथांमोननि मुलिखौ जाहाथे मोनजानानै बेमार आजारफ्रा एसे हामो साबस्राङो बयखौबो खावलायहरदों जार्जि दया होलांनायफ्रा नोंथांमोननाव दाबि दुबि खालामाखै जाहाथे बयबो फैनानै मोनजानानै मुलिफोरखौ मोनजानानै बयनिबो देहाया मोजां जायो माने मुलुगा गोजोनै थायो जों बेखौनो लुबैदों जाहाथे बिथांमोनाबो दाबि दुबि खालामखाया आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बाराव दंखायो कन्टेक्ट नाम्बारखौबो रायजोफ्रा लानो हागोन 8811984476 खनसेबाव 8811984476 बेखिनियानो आरो नोंथांनि नाम्बारखौ खोन्थाहरनो हागोन नामा आंनि नाम्बारा 9476519395 बे आंनि नाम्बार 9476519395 सोरबाफोर सोंनांगौबा माने गुदि खिथा मिथिजानो लुबैदोंबा बे नाम्बाराव कल खालामबानो मिथिगोन आरो मुलिखौ माब्लानिफ्राय हरगोन हरनाया नै दिनैनिफ्राय स्टार्टिं खालामदों आरो जानाया बै माबा गेजेरनि हौवासानियाव माबा बायदि जादों आरो खिबु लागनाय ओमफ्राय बिदि जाबाय ओमफ्राय जिरायनोबो हाया गसंनोबो हाया बिदि जानानै ओमफ्राय उन्दुनोबो हाया बिदि जाबाय आरो ओमफ्राय नै आइनाव लांफैबाय मुलि लांफैनाय बिजों हामलायबाय ओमफ्राय गोबावसै बे माबायानो हौवासायानो बोसोरनै जाबायना हामबाय दा आरामसे जाबाय बेरामा बेसे गोबाव थादोंमोन बेरामा बे हौवासानि मानिफ्राय जादोंना देहानिफ्राय बिनिफ्राय जाबाय डाक्टारफ्रा माबालायदों गिगुलायदों ओमफ्राय दाना माबाजों थालिरजों थुसु थुसु खालायबायना बे थालिर माबा देन्थाया बिलाइया
थुसु थुसु खालायबाय अर हांनानै बेजों मुलिखौ संब्रबाय ओमफ्राय हांबाय ओमफ्राय दाना बेजों हामबाय आरो दा गैला दा गैला आरामसे हामबाय नोंना गामिया हो नोंनि गामिया गामिया बेहायनो नांदोबारियावनो डक्टरनाव लांदों लाङाखै गथ'खौ डाक्टाराव माबादों सिगाङाव लांबाय डक्टरा मा नामोन डक्टरा बे माबाखौ एसे फोसाबनांसिगोन नोङो होन्दों आरो डक्टरजों हामाखैमोन नैबे आइनिजों हामदों